हेलौ आब' थांसै जोंफोरो आयौ दाबो फैयाखै आरो फै आब' ओमफ्राय नोंसानि न'खौ जोंफोर बोरै सिनायानो दे ससे लायगोन दे आङो जाम्बिफोर एसेबां गिनाङा ओमफ्राय नोंसोर सानैल' फैनो नागिरदों आरो औलै हायथुजों आंजोंल' थांनो नागिरदों दे फै ओमफ्राय आइयालाय आइनो खिन्थाखादों आङो आइया आयंलानावसो थांदों दा गैथ'वा खिन्थामारदोंना खिन्थामाराखै फैनो नागिरदों होननानै आइया आरो बेखौनो नागिरबाय थागोन खिन्थादोंहाय बिगुमै लानाव थांनायावनो सोरबा खिन्थायालासिनो थाङो आरो आइया फैनो होदोंबा औलै होदों मानो होआ जानो दे बिब'लानि न'आवनो ओमफ्राय आब' जोंफोरखौ ससे लांफै दे ओमफ्राय दावारि गिसिब सक होनबानो नोंसोरो ओंखार दै ओमफ्राय गिसिब सकनि सानजा फैबानो दालां गंसे मोनोना बे दालाङाव नोंसोर थाथ'बानो जाबाय आङो दालांसिम लायनो थांगोन दे नोंसोरखौ जागोन दे ओमफ्राय गारि भाराफोर दंना गैया नोंसिनियावलाय दङहाय मा दाउ मासे फानदों आङो 400 मोनखादों आब' नोंसिना खिन्थु थांलाय फैलायावनो 100 थांखागोन दै 100 100नि बारासो थांगोन बिथिंजाय 50 20 120 थाखा थांगोन सासेयाव दे जेबो नङा दे जोंनाव फैसा दंखायो दाउ फानखादों आंहा आरो हायथुनियावबो माइ गायनायनि फैसा दंखायो दे थाब फै मोनाबा आरो एसे दिगदार जागोन आजिखालि आरो दिनखालफोराबो मोजां नङाना गिनाय मोनो जागोन दे गिनाङा जोंफोर सोरांबारांनो मोनहैगोन 1 घन्टा 1.5 घन्टासोआव मोनहैया आब' औ 1.5 घन्टा लायो 1.5 घन्टाद्रायबो नाङा दे बिदिनो 1 घन्टा 10 मिनिटसो नांगौ खोना नोंसोरो 2टा बाजियावनो फैनो नागिरनाया 3टा जालायलांबाय फैदो दे थांगासिनो दे थौ थांसै थौ दावारि लामाया 1 घन्टानिबो बाराबा थेवब्लाबो थाब मोनायाखै 7टाफोरावसो मोनाखायो ओरैनोबाबो जोंथ' दा 3टा जाबाय 3टा बा 4टा 10फोराव बा 4टा 20फोराव मोनहैगोन आरो थेवब्लाबो माबा गिसिब सगाव ओंखारनो होदों ना गिसिब सगाव जोंफोरखौ ओंखारनो होदों ओमफ्राय सानजाथिंजाय दालां गंसे दङनो बेयाव थानो होदों जोंफोरखौ आब'आ लांफैगोननो होमबालाय थौ मोनागोन 3टा जालांबाय थौ ओइ आदा नोंसा जा फैसा सोना होगोन होननाया बोरो मालै मा आंनि सायावनो जाबाय थानो नागिरो नोङो हा फैसाया बिनोबा बि नङाबा खिन्थु आंजों जानाय नङा दै आं नोंनो ओंखाम होला खोमालै होला आं दिनैनिफ्राय आं नोंनो ओंखाम होला जुदि नोङो नोंसाजोनिफ्राय फैसा बियाना आं नोंनो दिनैनिफ्राय ओंखाम होला दिनै लास्ट चान्स होबाय आङो मिथिबाय फंबाय सानैसो नेथ'बाव फैसाखौनो मोनाखै दा आंनि फिसाजोआ बरावबो नागिरना मोनाखैनो दाहार नागिरदोंमोननो दाहारबो मोनाखैनो रावनियावबो दा आरो न'आवबो जेबो फाननो लागाबो गैलाना बेफोरबायदि खैदिन बुंखौ नोङो साननैसो होननानै आंनिफ्राय बेसेबा जागासिनो माथो नोंलाय मा सानदों नोङो जेनेबा आंखौ जाम्बा सानदों नामा नों मा आंखौ जाख्ल'नो नागिरदों नामा आं बुंदोंना आं रावखौबो जाहोबाय थानो हाया जेखिजाया नोङो नोंसाजोनिफ्राय फैसा बिथारनांगोन नोंनो साला संनाबो जाहोनांगौ आरो खरसा खालामनाबो जाहोनांगौ माबायदि मानसिलै हा आं खिन्थु होला दे दिनैनिफ्राय आदा आं होला दिनै लास्ट होनदों दिनै लास्ट ओंखाम संना होगोन ओमफ्राय होला गाबोननिफ्राय हारसिं जासिगोन रावनोबो होनायाव गैला जा नोङो सोरनिफ्राय बिना जायो जाबानो जाबाय आंनिफ्राय खिन्थु बिना जानांला दै मा नोङो आंनि बिफा नामा हा ना नोङो आंनि माबा बिदा ना फंबाय नोंखौदि आङो फ्रियावनो जाहोबाय थानो आजादिनो आजिखालिनि जुगाव गावनि बिदा फंबायनोबोसो बेफोरबायदि फ्रियाव जाहोआ मिथिबाय फैसाया बिनोबा दिनैनो लास्ट नङाबा खिन्थु नोङो रानै थैनांगोन सोर होनो नोंलाय ओंखाम संना बिबो फ्रियावनो फैसा होबाबो बेलेग आरे आं नोंनो आरामसे संनाबो होगोनलै आंनो फैसाल' हर फैसा संना होनो बाया आङो मिथिबाय आरे थेवब्लाबोथ' गियान थानांगौना फैसाखौ होनांगौ होननानै आंल' मानो खरसा खालामबाय थानो दे आरो आंलाय नोंनि माला जाना दोननाय दे नोंनोदि आङो आरामसे खरसा खालाम जाहोबाय थानो दिनै लास्ट वार्निं होबाय दे आङो नङाबा खिन्थु नोङो गाबोननिफ्राय मा जायो जा दिनै लास्ट फैसाया बिनोबा बि नोंसाजोनियाव नङाबा गैला आं मा खालामदो दा आइजुमनियाथ' बेसेबा फैसा नागिरगासिनो दा मोनाबा मा खालामनांगौ मानो इसेबो बुजिया मोजांबा बेलेग आइथिं खरा होनना मोनथिखागौ थाबायनो हाया होननानै मोनथिखागौ खामानि मावनो हाया होनना मोनथिखागौ थेवब्लाबो मानो इसेबो बुजिया आं दा मा खालामनो
आं दा मा होननानै फन खालामबावनो आइजोमोनाखौ रावनिफ्रायबो मोनखायाखैनो आं मा होननानै फन हरनानै बिबावनो बेनियाव दावारि मोना बेसेसो सफैखोबा बिसोरथ' दा सिनायबो हानाय नङा ससे लायनो थांनांगोन ओमफ्राय हाथायबो खालामनो होनांगोन र' ओइ खोनादोंना मा जादों आलासि फैनो नागिरदों आलासि सोर आलासि अबेनि आंनि बिनानावमोन सानै बिनानाव ओमफ्राय बिनानावनि लोगो सोरनि पारमिसन लानानै बिसोरखौ फैनो होदों हा सोरनि पारमिसन लानानै आंनो फैनो होदोंमोन बिसोरो न'खौ नुवाखैना फैनो लुबैदोंनो बेनिखायनो आं फैनो होबाय आब' नोंसानाव थांनि र' बुंनायखाय आरो आंबो फै होनबाय नालाय बेनिखायनो फैबाय बिसोरो नोंनि बिनानावमोनखौ थांनो होफिन फैनो मोना मानो फैनांगौ जाखो हा मानो फैनांगौ जाखो मोनजायाखै नामा मोनजायाखै मोनजायैनि थाखायनोथ' फैनो नागिरदों खोमा मोनजागोन होननानै न'आव ना बेदर मोनजायाखै खोमा बिनिखायनो जोंहानो फैनो नागिरदों मोनजागोन होननानै बेफोरबायदि जेबो नङा गप्ता बिनानाव मोना ना बेदरखौनो जानो नागिरखाया ओरैनो आंखौ नायनो लुबैनानै फैनो नागिरदों बिसोरो आरो न'खौबो नुवाखैना न'खौ नायनो लुबैनाबो फैनो नागिरदों न' नायनो लुबैदों आच्छा मोनथिबाय आंबो बिब' जेरै बिनानावफोराबो बिदिनो खोमा नोंबोथ' आंजों सम्पति लबावसो आंखौ फासायनानै नोङो हाबा जाफैदों नोंखौनो आङो मैनास्रि इसेबो हाबा खालामनो गोसो गैयामोन नाथाय नोङो मैनास्रि मा खर' जानो फैनांगौ जाखो जोंहानि न' मा खर' जानो हा मा सानदों नोङो मैनास्रि नोंखौ हाबा खालामनायखाय नोङो मा महारानि रखम सानना लादों नामा बे न'खरनि बिगोमा सानना लादों नामा नोङो गोसोआव लाखि मैनास्रि बे न'आ नोंनि नङा आरो आंनि मर्जिजों नोंखौ हाबाबो खालामखायाखै आंनिल' नङा आइयाबो इसेबो गोसो गैखायामोन नोंखौ लाबोनो बे न'आव थानो गोसोबाना नोङो जोंनि मथे सोलिनांगोन आरो खोनासं नोंसोरनि न'निफ्राय रावबो आलासि उलासि फैनो मोना बुंना दोनखाबाय जुदि फैयोना नोङो थांखादो खारखादो गप्ता फैबा मा जायो दे बिसोरबोथ' बिगुमैनि न'खौ नायनो लुबैयोना बिब'नि न'खौ नायनो लुबैयो बिगुमै नङा आं बिसोरनि बिगुमै नङा नोंखौ हाबा खालामदोंबाबो आं आंनि मर्जिजों खालामाखै नों बे बाथ्राखौ मोनथिखानानैबो मानो बुजिया एसे बुजि मैनास्रि आं नोंखौ हाबा खालामदोंबाबो नोंखौ आङो हिनजावानो साना नोंनि मोखां नुबानो रागा जोङो आं आरो दिनैनिफ्राय नोङो हायावसो थाग्रा खालामदे आंजों बिसनियाव थानो मोना नोंजों उन्दुफानोबो गोसो गैया आंहा अगालेलेसो मोनो आं नोंखौ नुबानो मैनास्रि जायखौबो आं हाबा खालामनो गोसोमोन आं बेखौसो मोजां मोनोमोन आरे नोंखौ आं ब्रेकआपआनो होबायमोनलै मैनास्रि थेवब्लाबो नोङो आंजों आंखौ नागिर आंनि न'खौ नागिर हाबा जाफैदों नोङो जबरदस्तियै आसुरित हिनजाव दे नोङो आरे नोंनि बिनानावफोरखौ थांनो होफिनदो फैनो मोना होनदों दे नोंनि बिमायानो जा बिफायानो जा बिनानावानो जा बा बिफङानो जा फैनो मोना फैबानो दिगदार दङ फन हर आरो थांनो होफिन न'आव जल्दी गप्ता अन्नानै खेबसे खिनिखौ फैनो होथारदो बिसोरो मोनफैसिगोनानो आं लायनो थांनो नागिरदोंमोनानो बिसोरखौ गिसिब जगसिब मोनफैबायानो बिसोरो एसेबां गोजाननिफ्राय फैदों बिसोर नागिर मोनफैथारसिगोनानो अन्नानै खेबसे खिनिखौ फैनो होथारदो दे सना जेबो सना रुपा होनना बुंनाङा आंखौ फुस्लायफैनाङा आंखौ मोनथिबाय आं बुंदोंना नोंनि बिनानावफोरखौ फैनो होनाङा होननानै थांनो होफिन फैनो मोना आंनि न'आव नोंसोरनि जाथि बंस' खुमाफोरा नोंनि बिमा बिफा फंबाय बिनानाव रावबो फैनो मोना बे गप्ताया मानो एसेबो बुजिया बिसोरो मोनफैथारसिगोनानोमोन मानो बेफोरबायदि गप्ता नोङो आंनि जिउखौ आंनि लाइफखौ थेर बेथेर खालामजोब्बाय नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो गप्ता ओइ दावारि अबेथिंजायबा दा न'आ दे आब' मैनास्रिखौ फन खालामनानै लिंहरदो नङाबा गुमैखौ लिंहर जोंफोर सिनाय हानाय नङा ससे फैनो होथारदो आब'आ फन हरदों खोमा र' दे रिसिभ खालाम ओमफ्राय लिंहर ससे हेलौ दावारि बेसेसिम सफैखौमोन नोंसोरलाय आब' जोंफोर नै दारां मोनबाय
जोंफोरखौ ससे लांफै, जोंफोर सिनाय हानाय नङा। दाउआरि, नोंसोर जोंहानाव फैनांला। मा? औ दाउआरि, फैनांला नोंसोर जोंहानियाव। मा फालतु खालामोलै, हा आब'? मा मोजां मोनदों नोङो बेफोरबायदि फालतु खालामनो? थाब लांफै जोंफोरखौ। नै दालांसिम सफैबायानो। मानसिफोराबा बेसेबा गांना उखैना दंखायो, बिनि सायाव आरो खर'बोसो एसे साबावदों जोंफोरनिया। मा फालतु खालामोलै, लांफैदो थाबैनो। दाउआरि, आं फालतु खालामाखैलै। प्लिज ना, अननानै नोंसोर थांफिन, न'आव थांफिन। जोंफोर न'आव थांफिननांगौ? नाथाय मानो? जाहोना मा? गाज्रि मोनगोन खोना बिसोरो नोंसोरखौ फैबाथाय। फैनाङा बेनिखायनो। गाज्रि मोनगोन? सोरो? बिखुनजोआ नोंनिया ना गुमैया? सानैबो गाज्रि मोनगोन खोमा, बेनिखायनो फैनाङा। आया, मानो गाज्रि मोनलाबायनो? आलासि फैबाथाय गाज्रि मोनो नामा नोंसा? दाउआरि, आं नोंसोरखौ थगायोमोन। बिसोरो आंखौ अनो, मोजां मोनो होननानै। नाथाय बिसोरो आंखौ अनाबो, मोजां मोनाबो। मा? नोंलाय माथो बुंदोंमोनलै आब'? फार्स्ट टाइमावसो आंखौ सैयामोन, अनामोन, नाथाय दा मोजां मोनग्रा जालांबाय होननानै। दा मा बेफोरबायदि जालांखौ? ना नोंनो थांजानो बादों जोंफोरखौ, हा? जोंफोरखौ बेयाव लिंबा लिंनानो? आं जेबो बुंनाय नङा सानदोंमोनलै। आंखौ गाज्रि मोननाङा दे नोंसोरो। थांफिनदो नोंसोरो, थांफिनदो। आं नोंसोरखौ ससे लायनोसो थांनो नागिरदोंमोन, ओमफ्राय नोंसोरो फैनो नागिरदों होननायखाय बिसोरो गाज्रि मोनदों। थांफिनाखै, थांफिन नोंसोरो, थांफिन। ये आब', मानो बेफोरबायदि खालामो जोंफोरखौ? एसेबां गोजाननिफ्राय फैबाय जोंफोरो गांनाय उखैनाय लानानै। ओंखामबोसो जाना फैबावाखैमोन जोंफोरो। जोंखौ सानदों नोङो मोजाङै ओंखाम ओंख्रि संना दोनदों, थांनानै आरामसे जाहैगोन होननानै सानदोंमोन। नाथाय नोङो जोंफोरखौ बादासो होबायना? जागोन दे, जागोन, जोंफोर थांफिननोसै। बाल, फैला, थैबाबो फैला नोंनि हौवानि न'आव। नोंसोर न'आव थैबाबो फैला, बाल, दोन। माबायदि हौवानियाव थांदों बियो? साला, थांनांलानो, जोंफोरा मिन्थिगौना? आयौ, सिगाङावनो बुंना दोनखानांगौ आब'आ। जोंहा आलासि फैबाथाय गाज्रि मोनोबा जोंफोरनि न'नि मानसिफोरखौ फैनो होआ होननानै। मानोथ' दासो बुंनांगौ देनाय? एसेबां गोजाननिफ्राय फैबायानोमोन, सफैथारबायानोमोन। मिन्थियामोननो? बाल, माबायदि मानसियाव हाबा जाफैदों खोबसो। जबरदस्ति हाबा जाफैदोंमोन, बेनिखायनो मालाबाबो जबरदस्ति हाबा जानाङा। नाङि मानसिफोरनियाव हाबा जाफैनो नाङा। बै गब्दा गुमैनो नांखायानो मोननो बिखौ। बियोसो बारा थांदों, बाल बायसि मानसिजों थांदों बियो हाबा जानानै। गाज्रि होनना मोनथिनाबो साला गारनांगौसो, उल्था साला खास'नायदोंसो बिनि न'आव। गुन्दासो बे गब्दा गुमैया, गुन्दासो। थेवब्लाबो दि गुन्दाबाबो थांदों जोंना आब'आ। आंबा हले आब'नि जायगायाव जानायमोनबा आं थाङामोन, बे गब्दा बायसि गुन्दा मानसिजों थांखायामोन आङो। जोनासो होगौमोन आं, बाल। थौ, जोंनिया थांफिननोसै। माबायदि नुदोंना, माबायदि? ना, ओरैबायदि रागा जोंदों, ओरैबायदि दुखु मोनदों आंहायथ'। आं जोबोद दुखु मोनबायलै। मानो जोंफोरखौ बेफोरबायदि खालामनांगौ? बेनिखायनो नांथारि मानसिफोरजों मालाबाबो जबरदस्ति थांनाङा, दा मोनबायना? जेबो अननायबो मोना, न'नि मानसिफोरखौबो थांनो होआ। जेसे बुरिना थानायानो साबसिनमोन। ओजों थांनानै बियो आलाय सिलायसो जाहैदों दा। सैमा रखमसो बाहायजायो खोमा। बेफोरबायदि खालामनाङालै। सानैनो लोमजाला लांबाय आङो। आफानो फैसा नांगौनो, दा आफाया अबाव मोनगोन? आंबो जेरावबो मोनला माथो फैसा नागिरना, मा जागोन दा? आरो आफानि लोगोआ फैसा बिबाय दङनो। लोमजाला लांबाय आङो। खर' सादों, बोरैबा गुदुं जाजोब्बाय खर'आनो। आब', मा जादों? आगै अम्बिकी, आंना सानैनो खर'आ बोरैबा मोनलांजोब्बाय। खर'आनो गुदुं जाजोब्बाय, लोमजानोसो नागिरबायलै आं आगै। खोथाफोरखौ सानैनो। आफानो दा फैसा नांगौनो, खरसा जानो फैसा गैया, बरावबो नागिरना मोनला आङो। आब' नों बांद्राय साननाङा, नों जुदि माबा मोनसे जानांगौबा मा जागोन? मोनगोन दे, आयंनो लोगोफोरा होगोन दे, नों बांद्राय टेनसन लानाङा। होआनोलै, गाबख्रबाय दङनो, फिसाजोनो फैसा बि होननानै। आं आरो दा अबाव मोननो दे?
दाला मादैनियावबो बिबाय गामियावबो बिनो थांबाय रावनियावबो गैया आं दा मा खालामनो बबेनिफ्राय होनो दे उन्दै गैयाखै आफाया माखौ जाना थागोन दा फैनोबो हाया ना मानसिया हेलौ आफा हेलौ आइ जमुना मा खालामदों दङ आफा आंखौ एसे लोमजादों आफा उन्दुनासो दङमोन आङो ओमफ्राय नोंलाय ओंखाम जाबायना मा लोमजानो नागिरदों औ आफा लोमजानो नागिरदों आङो बोरैबा मोनथारदों गुदुं जाजोब्बाय खर'आनो आङो उन्दुनासो दङमोन ओमफ्राय आफा आंनिखौ बादहो नोङो ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै आंनिखौ बादहोआइ नोंनाव मुलि दंना गैया मुलि जा बांद्राय गोसा जाबा आरो दिगदार जागोन आइ आंबो गैया ओजों अम्बिकी आयं खाथियाव दङना नोङो मुलि दंना गैया लोमजानायनि आब'नो होनाय जानो मुलि गैथ'आ आयं आं लायगोन र' दसथाना दे आयं मुलि लाबना होफैदे आब'नो दे बांद्राय जाबा आरो दिगदार जागोन ना औ आयं हा मानोथ' लोमजाखौ दे आइ आफा नोंखौनो सानै नोंबा मोनजादोंना मोनजायाखै आरो नोंना लोगोआ फैसा बिबाय दङबा आं रावनोबो फैसा मोनाखै नागिरनानै आफा आं दा मा खालामनो दाला मादैनियावबो बिबाय बिनावबो गैयानो गामियावबो बिहैबाय गैया बेसेबा नागिरखाबाय रावनावबो फैसायानो गैया आफा नोंहा दा मा जागोन दे नोंनो लोगोआ ओंखाम होदोंना होआखै आइ नोङो आंखौ बांद्राय टेनसन खालामबाय थानाङा दे टेनसन मानो खालामा आफा नोङो जों खामानिबो मावनो हायाखै फारसेथिंजाय आरो आखायाव थाइसेबो फैसा गैया माला दिन न'आव फैनो हागोन नोङो आफा बेखौसो बेसेबा टेनसन जाबाय दङ आङो आफा नोंखौ माला मोनगोन ओमफ्राय आफा नों मा ओंखाम मोनजादोंना मोनजामाराखै हो लोगोआ नोंनिया फैसा बिबावदों नामा लोगोआ फैसा बिबावदों हो आफा मोनजादों आं ओंखाम आरो आंनि लोगोआ फैसा बिबावाखै दै बिबावाखै आं नोंनो खिन्थानोसो नागिरदोंमोन लोगोआ फैसा बिबावाखै नंमारगौ आफा नोंनिया लोगोआ फैसा बिबावमाराखैना ओहो आइ बियाखै एसे बुजिबाय खोमा गैया होनना बुंबायना आरो आं बेनिखायनो बिबावाखै आइ नों बांद्राय टेनसन लाबाय थानाङा आंनि थाखायनो नोङो लोमजालाय लांबाय नोङो बांद्राय टेनसन खालामोलै आइ नों लोमजागुलाय लांबाय आरो नों सानबाय दंना आइ आंनि लोगोआ फैसा बिबाय दं होननानै ओहो बियाखै आंना लोगोआ बुंदोंसो आइ दे गैयाबालाय नांथ'ला दे उनाव दिहुनना होबाबो जागोन दे होनना बुंदों न'आव थांबाथाय दिहुनना होबानो जागोन होनना बुंदों आइ बेफोरबायदि बुंमारदों आफा औ आइ बा नोंनि फारसे एसे अननाय फैबाय खोमा दे नोंना लोगोनिया बेनिखायनो बेफोरबायदि बुंदों नोंनिया दा आथिङाबो खरा जाना दङना आफा बेनिखायनो एसे बोरैबा मोनबाय खोमा औ आइ औ आथिङा लेंग्रा जाना दंना बेनिखायनो मानिबाय खोमा दे होमबा आइ मोजाङै थादे आरो आइमोनखौबो नायदे मोजाङै नाय आरो हागौमानि नापिखौ नागिर आइ मुलि जादे अम्बिकी आयं मोजाङै थादे आरो आब' जमुनाखौबो मोजाङै नायदे नोंसोर गासैबो अनज्लायलायना था दे रावबो नांज्लायनाङा खमज्लायनाङा मोजाङै अनज्लायनानै था नोंसोरो आंखौ टेनसन लानाङा दे आं मोजाङैनो दङ बेयाव दे आइ जमुना खोनादोंना खोनायाखै आइ मोजाङै थादे आइ मुलिफोरखौ मोजाङै जा ओंखामफोरखौ मोजाङै जा दे जागोन दे आफा दे होमबा आइ दोनथ'नोसै ना उनाव फन हरगोन दे मोजाङै था दे आरो आंखौ बांद्राय गोसोखांबाय थानाङा आयौ माबायदि बुंथारदों आफाया औ आइ बांद्राय गोसोखांबाय थानानै नों खर'फोरखौ गुदुं खालामना लानाङा दे होमबा आइ ना दोनथ'बाय दे मोजाङै थादे आइ औ दे आफा आंहा जेबो लामा गैला थैनोसै आं सुसाइड खालामनोसै आंनि थाखाय आंनि आइ जमुनाया बेसेबा खस्थ' मोनगासिनो आं थैबाथाय थाल्ला जासिगोन खस्थ'सो होबाय दङ आङो दुखुसो होबाय दङ बिसोरखौ बेनिसायसो आं थैनायानो साबसिन थैनोसै आं दिनै थैमारनोसै आइ जमुना
खबाइस्रि आं थैनोसै खबाइस्रिखौबो खेबसे फन खालामनोसै लास्ट बेनिफ्राय रावखौबो डिस्टार्ब होला रावनिबो सुजाना थाला आङो आंनि थाखाय आइजोमोनया बेसेबा गाबबाय खस्थ' सहायनांबाय आंसो बिसोरनो फैसा होनांगौ नाथाय आंनोसो आइजोमोनया खस्थ' खालाम हाजिरा खामला मावै फैसा हरगासिनो आं थांना थाला आङो खबाइस्रिखौ खेबसे फन खालामनोसै बेनिफ्राय आं थैनोसै सुसाइड खालामनोसै आं दिनै हागौबा आंखौ बयबो निमाहा होबानो जाबाय आं थासान्दियाव रावबो खुसि थानो हानाय नङा असान्थिसो खालामबाय दङ आं मानसिफोरखौ बेनिखायनो आंनो थांनोसै आंनो थैना थांनोसै आइजोमोना